ओमफ्राय बिथांनि सायाव आंहा भिडिअ खालामनांगौबो दिनैनिफ्राय गैया एसे बर' फिसा नोंबो बर' फिसा जों बर' होननानै बुङोबा खिन्थु हाजार आंखौ गाज्रि गाज्रि बुं बे आंनि थाखाय आंनि मानसि सानो आङो सोरबाया मा सानो बे आलादा बाथ्रा जों गोबां इउटिउबारफ्रा गावजों गाव सोंखारिलायलायो नांलायलायो खिन्थु मोखांजों मोखां लोगो मोनलायोब्ला रायलायलाया दे आंनाव बि गैया। हेलो लोगोफोर सानजौफुनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो गयसो गायगासिनो दङ मानो होनना बुङोब्ला साइदुङा बुहुत गोसा दा बेनि थाखायनो आङो गयखौ गायथ'नाय जायाखै दा जेब्ला साइदुङा रुबायगोन अब्ला आङो गयखौ गायफिनगोन। ओमफ्राय लोगोफोर मोनसे खोथा नोंथांमोना बयबो ससियेल मिडियानि गेजेरजों नुखाबाय बा खोनाखाबाय जानांगौ बेनो जादों जाहैबाय ओरै ब्रादार अफ्रि दैमारि ओमफ्राय ओरैहाय फंबाय प्रकाश दा बिसोर सानैजों ओरैबायदि कन्ट्रभार्सि जालायगासिनो दङ दा नोंथांमोना मा एंगेलाव कन्ट्रभार्सि जादों नोंथांमोना बयबो नुखाबाय बा बुजिखाबायबो जानांगौ। दा ओरैहाय ब्रादार अफ्रि दैमारिया प्रकाश फंबायनि सायाव दिनैहाय लास्ट भिडिअ लाबोदों होननानैहाय बुंदों दा आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोनासंहोफालांगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो बुजिगोन। दा आंहा बिसोर सानैनि गेजेरावहाय बुंनांगौनिबो जेबो बाथ्रा गैया मानो होनना बुङोब्ला आङो पलिटिक्सनि खोथाबो बुङा जोंहा बयबो मानसि हिसाबै बयहाबो साफा साफा मोनफा मोनफा दोलोजों थानो थाखाय बयहाबो पलिटिकेल राइट दंखायो दा आं पलिटिक्सनि सायावबो जेबो बुङा दा बिसोरो मा एंगेलावहाय कन्ट्रभार्सि जादों नोंथांमोनानो बुजिखाबाय दा आङो जास्ट ब्रादार अफ्रि दैमारिया मा खोथा बुंदों दा बेखौल' आङो नोंथांमोननोहाय खोनासंहोलांनो थाखाय रेडि जादों आरोखि। ओमफ्राय बेजों लोगोसे मोनसे खोथा बुंदों जाहैबाय जोंना ब्रादार अफ्रि दैमारिया आंनि सायाव गोबांथार बोराबनाय दंबाबो माने आं बोराबा एसे बर' हिसाबै आङो बोराबनाय गैया दा आङो जेरावखिया लोगो मोना मानो अब्लाबो आङो माने रायज्लायनो राजि होनदों आरोखि ना। दा खोथाया राइट जोङो मानसि हिसाबैहाय समावहाय कन्ट्रभार्सिया जाया नङा जायो एक्सुवेलि जोङो बर' हिसाबैहाय जोङो गावजों गाव निमाहा होलायनो हानायासो जोङो बयनिफ्रायबो देरसिन खामानि होननानै आङो सानो। अब्ला फैदो लोगोफोर भिडिअखौ गोबाव खालामालासिनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो बा खोनासंफालांदो। एक्सुवेलि दिनै भिडिअआ आंखौ आं सिगाङावनो खमा बियो दे गय नङाबा आं थानो हाया जाय हक दाखालि मा जादों बिथां प्रकाशखौ आं मोननाय भिडिअ खालामनाय जादों बे आंनिख्रुइ गोरों लेखायाव गोरों खिन्थु बैसोआव गोरलै ओमफ्राय बिथांनि हारिनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बै समाव जानाय जाथाय ओमफ्राय दा जायाखै दा जानाय जाथाय बै समाव जायाखै नैबे कारेन्ट सिचुवेसनावहाय जेबो जायाखै बुथारनाय गैया खावनाय गैया मार्डार गैया किडनेपिं माबा माबि गैया मोजां मोनदों जों बिदिखौ लुबैयो। ओमफ्राय बिथांनि सायाव आंहा भिडिअ खालामनांगौबो दिनैनिफ्राय गैया आरो बिथांबायदि जोंनि बर'नि गेजेराव बिथांबायदि गोरों गोरा रावबो मानसि गैया। प्रकाशआदि बेसेबां गोथौनि ना आं बेखौ जों सिनायनो बर' रायजो राजाफ्रा बाखि गैया। लेखायाव गोरों बिथाङा प्रेक्टिकेल गैया थिउरिया गोरलै प्रेक्टिकेला बिराद गोरा। नोंथांमोना स्कुल बा नोंथांमोना कलेजाव गोबां कलेजाव हाबबोनानै मोनथिदों प्रकाश फंबाय मोनदों थिउरि आरो प्रेक्टिकेल ना बे मोननै सोदोबा आलादा आलादा। थिउरिया अनलि खुगाजोंल' फेथ्र फेथ्र बुंलांबाय थानानै फोजोबहैनो हायो। इदि गायब्ला गय फांसे गय गायोब्ला खनबेसे खय बोसोर नेनांगौ जावगायजेननायनिफ्राय गायस्लायनांगौ गायस्लायनायाव बेसेबां मा बिनि प्रेक्टिकेला एसे तान गोरा जोंना गोबाङानो जेननानै थायो प्रेक्टिकेलाव जेननानै थालांजोबो थिउरियाव जेना मिथिबाय जोङो प्रेक्टिकेलाव जेना मालाबाबो जेननायखौ जों लाया आरो जेननायबो नङा। जाय हक प्रकाश ब्रादार फंबाय आं नोंनाव खमा बियो दाखालि जिहेतु नोंनि सायाव आं भिडिअ खालामबाय नोंथाङा आंनिख्रुइ गोरोंसिनबो लेखायाव गोरों साननो हनो गोरों नोंनि सायाव आं बुंनांगौ जेबो गैला। नोंथाङा बबे पार्टिखौ सापर्ट खालामो नोंथांनि बाथ्राया पलिटिक्सआव थाङो ओमफ्राय गोबां बाथ्रा जों मोनथियो थेवबो नोंखौ जों बुङा एसे बर' फिसा नोंबो बर' फिसा जों बर' होननानै बुङोबा खिन्थु हाजार आंखौ गाज्रि गाज्रि बुं बे आंनि थाखाय आंनि मानसि सानो आङो सोरबाया मा सानो बे आलादा बाथ्रा। जों गोबां इउटिउबारफ्रा गावजों गाव सोंखारिलायलायो नांलायलायो खिन्थु मोखांजों मोखां लोगो मोनलायोब्ला रायलायलाया दे आंनाव बि गैया
माने एज ए जाथि ना एज ए जोङो हारिनि खोथा सानो नोंबो सानो नोंबो बुङो नोंबो रायलायो नोंबो खोथाखौ बुङो दा जाय हक फंबाय प्रकाशनिसिम आङो मोनसेल' नोंनि सायाव आंहा बुंनांगौ जेबो गैला आरो नोंखौ आंहा जेबो बुङाबो मालाबो रायलाया नोंनि बाथ्रा लोगो मोनबा नोंखौ फंबाय प्रकाश होननानै आं रायदावगोन नोंखौ जाय हक नोंखौबो आङो बेसेबां गोथौनि ना बे खुननै भिडिअ खालामनायाव कयेकथा मायाव आं नोंखौ सिनायदों आरो मोनथिदों बेसेबां गोथौनि ना आं भिडिअखौ दिनै प्रकाशनि बारै दिनैनिफ्राय खालामला बास बेल'नो